हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि बे भिडिअआनो जादों लोगोफोर, गोदोनिफ्रायनो दिनैसिम मुंदांखा बयजोंबो अनसायजाबोनाय फावखुंग्रि, फेस्लागिरि आरो खुगा मेथाइ रोजाबगिरि, जायखौ जों बयबो खना खनला दांखो लोदो मुंजों मोनथि मोनो। स' लोगोफोर, बिथांनिनो जों दायो बर' सावथुन मुलुगाव बेसेबां बोसोर खामानि मावबोखो, मोनबेसे सावथुन आरो बिथाङा बबेनि आरो गुबै मुङा मा, बेफोर गासैखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो मोनथिनो मोनगोन। बेनिखायनो बिथांनि सोमोन्दै मोनथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबानो जाबाय। स' लोगोफोर, दांखो लोदो बिथांनि जोनोम जायगायानो जादों क'क्राझार दतमा बावथि होननाय मोनसे गामियाव। बिथाङा जुलि जाहैदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो दतमा कदमतल होननाय जायगायाव। बिथां दांखो लोदो मेमनि गुबै मुङानो जादों लोगोफोर गुनुबति बसुमतारी। बिथांनि बैसोआ दासिमाव 60 बोसोरनि खाथि सहैबाय। दायो जों मोनथिनानै लागोन गुनुबति बसुमतारी मेम बिथांहा माब्लानिफ्राय एक्टिं लाइनाव आगान होनाय। बिथाङा 3 आरो 4 थाखोआव फरायफुबाय थानायावनो बर' थियेटार दिन्थिगासे फावथिनायाव उन्दैनि रल खालामजेनदोंमोन। बिदिनो बिथांहा गोबां थियेटारफोराव फाव खालामबोबाय आरो बिथांहा गोबां खुगा मेथाइफोरबो रोजाबबोबाय। बिथांहा क्लास 9-10 फरायफुबाय थानाय समावनो गय खान्थाल थाइजौनि बारि आरो आइदै उदै सादों होननाय खुगा मेथाइफोरखौबो रोजाबदोंमोन आरो बिदिनो बिथाङा स्कुल कलेजफ्राव गोबां बान्थाबो मोननो हाबोदोंमोन। बेजों लोगोसेनो बिथांहा 1984-85 मायथाइनि गेजेराव गोदोनि गवालपारा जिल्लायाव खुंजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव बिथाङा खुगा मेथाइनि बिमा बिमुंबो मोननो हादोंमोन। स' लोगोफोर, दांखो लोदो एबा गुनुबति मेम बिथांहा मा जब मावो होननानै बुङोब्ला बिथाङा सासे गेजेर फरायसालिनि आइजो फोरोंगिरिबो जाबोदों। स' लोगोफोर, दायो जों मोनथिनानै लागोन बिथांनि गिबि फाव खालामबोनाय सावथुनफोरनि बागै आरो गासै मोनबेसे सावथुनाव फाव खालामबोखो। स' लोगोफोर, बिथांनि गिबि फाव खालामबोनाय सावथुनफोरानो जादों फारियै बबा, बेहेर, इनायनि फानजारि, भुत आरो बायदि बायदि। बेफोर गोबांथार सावथुनफोराव बिथांहा फाव खालामबोदोंमोन आरो बेजों लोगोसेनो आथिखालनि गोबांथार सावथुनफोरावबो बिथांखौ फाव खालामबोनाय नुनो मोनगासिनो दङ। बिथांनि फाव खालामबोनाय सावथुनफोरा खमैबो 40थासोनि बारा जाबोबाय आरो बे बोसोरनिनो सोलिबाय थानाय बिरफुं महिलारिनि थैब्लाबो जेना मुंनि सावथुनावबो बिथांखौ फाव खालामनाय नुनो मोनदों। स' लोगोफोर, गुनुबति मेम बिथांहा आबुं बर' सावथुनफोरनि अनगायैबो बर'नि शर्ट फिल्म एबा शर्ट मुभिफ्रावबो फाव खालामनाय नुनो मोनो। बिथांहा दिनैसिम 50 बोसोर बर' हारिमु आरो सावथुन मुलुगाव खामानि मावबोबाय आरो सिबिबोबाय। बिथांनि बयफोर गोबावथार समसिम आरो दिनैसिमबो बर' हारिमुजों लोगोसे सावथुन मुलुगाव खामानि मावबोबाय थानाय आरो सिबिबोबाय थानायफोरा थारैनो बाख्नायजाथाव आरो गोसोखांथाव। बिदिनो आरोबाव बिथांहा बर' हारिमुखौ सिबिलांबाय थानो हाथों, बेखौनो इसोरनि सेराव आरज गावहरनाय थाबाय। लोगोसेनो बिथां गुनुबति बसुमतारी मेम बिथांनि सोमोन्दैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअसफोरखौ शेयार खालामनानै होदो, जाहाथे गोबां बिथांमोननि सोमोन्दै मोनथिनो लुबैनाय बिथांमोनहाबो जेन मोनथिनो हायो। गोजोन्थों। बुथारनाङा।
बे सिखाखौ मैगं थाइगं हाग्रा मिरामिस सिखा नंदों नामा नोङो? इसोर 2000नि बायनायखौनो इसेबां दुगा नोङो खौलौलौ मुगै सुगै। आरो आंखौ खौलौ दा बुंखा। आंनि नाम मोजांखौ मिथिगौ। मा नाम? नोंनि नाम मोजाङानो दा? लान्थासो आंनि नाम मोजाङा मिथिबाय। ए बेबो लान्थासो मुगै सुगै। हाइब्रिदसोहाय आंना बिहामजोआ हाइब्रिदसो। एसे एनैखौनो सालायाव नांस'थारा। अमा बेदरफोरखौबो गिदिर गिदिर गोदानांगौ आरो फान्थाव कफि आलुफोरखौबो गिदिर गिदिर नङाब्लानो फसायथारा। जोंफोरनालाय माथो गराय गांसोफ्रानो मेल्ला सोबाव। मा जाखो बेलाय? बबेनि गथ' जाखो बेलाय? हाबा मोननानै लाना फैखो नोंलाय? सोरबा सिख्लाखौसो हाबा खालामनानै दोननानै बे गथ'खौ लानानै फैदों नामा नोंलाय? बिदि नङालै, बिदि नङा। ओइ बुरि आंनि खोथाखौ खोनासंलै। मा खोनासंनो? खोनासङो आङो। नोंनिनो गथ' जाखाथारगोन बियो। गथ' सासे थाखालायनानै मा गोसोखांदों बियो? दुस! आयौ लांख्रांबादा! मा जाखो? आयै फाफिया! आंहा मानो टेनसन जादों? नोंहा बेवहाय मावजि सिखाव जाफैदों। मा नांनायनि बागै होफैलाबायनांगौ नोंलाय? गेन्द्राद्रा! है मा मावजि सिखाव जालाबायनोब्रा? आंथ' नोंसाजोखौ खावना लायनो नागिराखैना। बाथ्राखौ बबेहाय फोलावलांलायखो? बे हाफांखौ सिनायाखै नोङो? बेबायदि जानला मोनला बुंलाबायग्राया? नै बावहाय बानलु सिब्र'खौ लागायनानै खिलामाव थ्रोब सोना होजागोन बांजों। अब्लासो मिथिगोन हाफाङा मा बुस्थु। आयु बिजामादै जागोनखौनो मा राव बुंखोलै बे?